बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बानायदों। अब्लाथारसिं फाइनालि सहैबाय गौरां दाउखि पार्क क'क्राझाराव। बिबारबारिखौसो बरिया गिदिर गिदिर ना दंथारो ना बायदि। राव गैयालै लांदांसो दिनै। बिबारा बरिया नुसै। राव गैयालै माथो स्रिं स्र' लांदांसो। लागाव गौरां गौरां फुरला खुवा खुग्लुंलाजोबनाय नोगोर मानसिफोर। रावबो गैया, टाइमबो जाबायना, रावबो गैला। फाइनालि सफैबाय गौरां पार्कआव गाइसमोन। हा? खेबदोंसोबाय आंनो थाबायलांगोन दा। बबेजों? बेनिफ्राय आंनो थाबाय। बेजों? औ बिदिनो। दिनै थाबायलांगोन बेनिफ्राय खेबाखै। एसे ओमफ्राय फैनायबो खालामो। लासै खालामनो मोनथाम मोनब्रै खालामनांगौ मानसि माबा जायो। आवरि बेरायहैसै थ'। मानसि गैया थाबायलांनांगौ। दानो लाथारसै। दानो? आंनिया बोरैबा माबा दाउला खेंगुर बायदिसो जालाबाय। मा नाम बेना? दाउखि ब्रह्म। दाउखि ब्रह्म रुंसारि जानाय। बिराद मोजां साजायबावदों। बिबारनिफ्रायसो लादों होनबालाय आं। दं माथो। समायना बिबार बागान। गथ'फोर गेलेगासिनो दं। गथ'फोरनि गेलेग्रा बाहाय। ओरै फुख्रि, ओरै लामा, ओरैहाय उपेन्द्र ब्रह्मनि खम दं बैयाव अन्थाइजों खालामनाय। बिबारबारिजों बुंफबनाय गौरां पार्क। गथ'फोरनि गेलेनाय ओरै। बारा मानसि गैयालै दिनै लांदांजोबथार। दै, ओरै बिबार बागान बरिया समायना जोंनि क'क्राझारनि गौरां पार्कआ। ओरै फुख्रि थाबाय। आरो लांदां सिरि स्रिं स्र' खना खना। गाखो दे दे नुहुरदो।